नानै आं दिनै बिपिएफ जाखो बिपिएफआथ' एक्स मिलिटार पार्टी आं मानो फैखो आं मानो उन्दै जानानै फैखो जाथिनि मोनथानि थाखाय आं दिनै एनडिएफबि एक्स एनडिएफबि एक्स मिलिटारिआव आं फैनो गोनां जादों जाहाथे बर' हारिया गोम गोमनो गेरेमसा हारियै जों थांनानै थानो हायो नैबे बिटिसिआव बेनि थाखाय आङो बे सिमांखौ नुनानै आंनि जेसेबांनाखि लोगो एक्स एनडिएफबिफोर दं आं बिथांमोनखौबो लानानै आङो मुजुबुर खामानि मावनो आवगायगासिनो दङ आरो मावलांगोनबो आं मालाबाबो बे थांखिनिफ्राय मालाबाबो फासयनाय दिन्थिखौ लानानै जोङो गोबाव सम दिनै स्ट्रागोल खालामदोंमोन स्ट्रागोल खालामनायाव जोंनि केडार हिसाबै जोंखौ डिउटि थानानै जोंखौ सेक्रिफाइस खालामनायनि बेलायावहाय जोंखौ सिकिउरिटि होनानै बिथांमोना बे स्टेजसिम लाबोदों आरो बे स्टेजसिम लाबोनाय केडारफ्रा बा बिथांमोना दिनै सोरबा एनआइएआव दङ सोरबाया कनभिक्ट जानानै दङ सोरबाया लाइफ टाइम जानानै दं सोरबाया मुंख्लं जालांबाय दा बेफोरनि न'खरफोरखौ जोङो दिनैसिम फंसे रावजों रायज्लायहैनो हायै जादों खारन जोङो बिथांमोननि न'खरखौ नायनो थाखाय जोंहाबोथ' फुवेलनि खोथा थाबाय दिनै माखासे एसे एनै अनसुंथाइ होबोनायनि खोथा थाबाय बेखिनि सिस्टेमा जोंनियाव गैयैनि थाखाय जोङो बिथां मुंख्लं न'खर आरो माबा एनआइए नांनाय आरो कनभिक्ट जानाय लाइफ टाइम जाय नांनानै दङ बिथांमोननि न'खराव जों दिनै खौरांखौ लाहैनो हायाखै दा बिनिखायनो जोङो दुखु मोननानै बे गभर्नमेन्टजों नाथ' जोंनो मावखानायबो होनो हाखानाय नङा आरो दिनैसिम बिथांमोननि मावनायखौ जों नुहुरखाबाय बिथांमोनहा माने साक्सेसफुल खालामनानै होनो हाखाया गतिके साक्सेसफुल खालामनो हायाब्ला जों मोनसे बिपिएफ दला सिनियरिटि दल हिसाबै एक्सपिरियेन्स थानाय दल हिसाबै पार्टि हिसाबै बे पार्टिखौनो जोङो दिनै बर'आव गावनिनो आंगो पार्टि होननानै रिजनेल पार्टिखौनो जोङो मोजाङै मोजां पलिटिकेल पावारखौ फोराफिननोसै होननानै जों जयैनो सावरायलायनानै दिनै नैबे जयेननि प्रग्रामावहाय जों दिनै जयैनो फैनानै जयेनखौ जाफैबाय आरो सेकेन्ड टाइम जोङो जेनेबा गावखौ दिनै बिपिएफ जाबाय होननानै आं सिनायथि होनो हाखाबाय नालाय आङो दिनै आंनि जिहेथु उनाव फैगोन बिथांमोनखौ आं गोसो खुसियैनो आं बिथांमोनखौ बरायनानै लागोन आजावगोन आरो बिथांमोनखौ आङो कन्टेक्ट खालामनानै माखासे नेम निथिफोरखौहाय जोङो सावरायलायनायनि गेजेरजों ज'यैनो मावलांनो गोसो मोदोम होसोमनानै जातिनि उन्नति बा बिटिसि बारिनि उन्नतिखौ जोङो जाफुंहोनो थाखाय बा मोनफुंनो थाखाय जोङो ज'यै लोगो नांनानै बिपिएफखौ बिपिएफ बायदि जोङो बड'लेण्ड टाइगार हिसाबै बे पार्टिखौ जों दिन्थिलांनो थाखाय जोङो दिनै आगान जोंनि जेंनानि सायाव जोंथ' दा सिन्था खालामनानै जोंथ' सुफुंनो हाखाया दा बेखौ सुफुंनो थाखायनोथ' जों ज'यैनो जों बिपिएफ पार्टिखौ सापर्ट खालामनानै गभर्नमेन्टआव लाबोनानै जोङो बिपिएफ पार्टिनि जानानैनो जोङो जाहा बिपिएफ पार्टिनि मुरबि बा चिफ बारग' चिफ हाग्रामा महिलारि सार बिथांजोंनो जों ज'यैनो शेयार खालामलायनानै जोङो जोंनि लांदां जानाय जायगाखौ सुफुंगोन आरो जोंनि मोननांगौखिनिखौ जोङो मोननो हानाय बायदि बिथांजोंनो सावरायलायनानै डिसिसनखौ लागोन आरो आङो नैबे मोनसे खोथा जोंहाथ' एक्स एनडिपि हिसाबै इउनाइटेड फरम अफ एक्स एनडिपि दङ बिथांमोनखौबो आं दिनै एक्स एनडिपि जानानै आं बिथांमोनखौबो नैबे रिजनेल दल हिसाबै रिजनेल दलखौ बा बिपिएफ दलखौ ज'यैनो जोङो पावाराव लाबोनानै ज'यैनो जोङो दुलाराय बर' माहारि बा दुलाराय बिटिसि बाखि हिसाबैनो ज' लोगो नांनानै जोङो मजबुत खालामलांनानै जिहेथु जोंनि जेसेबां मोननांगौ खामानि दं जेसेबां जोंनि डिमान्ड दङ जेसेबां जोंहा इमप्लिमेन्टेसन जानांगौ दङ बेखौ जोङो कमप्लिट खालामनानै लानो हागौनि थाखाय आरो जोंहा माखासे जेलाव थानाय लिडार केडार सार रन्जन दैमारि सार बिथांमोनखौ जों माबोरै बरननो हायो जों ज'यैनो जानानै जोङो नांनांगोन आरो बे पावारखौ जों लाबोनो नांथारगोन आरो रिजनेल पार्टि हिसाबै बड'लेण्डआव बिपिएफ पार्टिखौनो जोङो सिंगल पार्टि बा गोहोगोरा पार्टि खालामनांगोन मानो होनोबा इउपिपिएल पार्टिया दिनै जोंना 5 बोसोर 3 बोसोर कमप्लिट जाबाय 3 बोसोर कमप्लिट जानायनि गेजेराव जोंनो सेटिसफाइड खालामनो हायाखै जोंखौ जों बहुद दुखु खस्थ' लाबोनाय हिसाबै जों जेखिमोन दामोन जों रायजो राजाखौ अनजानो लुबैदोंमोन समाजनि नेमखान्थिखौ जोङो फोथांनानै लाखिजानो लुबैदोंमोन दिनै कालसारनि बेलायावबो जों कालसारखौ कालसार बायदि सनमान होजानो लुबैदोंमोन जाय कालसाराव थादों कालसाराव थाग्राफ्रासो दिनै मिथिदों मा गोनांथि दंमोन मा गोनांथि गैयामोन दिनै मानिफ्राय मा आंखाल जालांखो बिथांमोनासो मिथिगौ बिथांमोनाबो गाबख्रावबाय थादों ससियेल मिडिया नुबाय थादों बिथांमोननिखौ डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्ट मोनफा सिनेमा हलनि गोनांथि दं होननानै बिथांमोना गाबख्रावबाय थादों नाथाय दिनै खुगाजों बिथांमोना बहायबा मोनसे मोननै दिन्थिफ्लादों नाथाय कमप्लिटलि खालामनो हायाखै जोंहा बे मोनब्रै डिस्ट्रिक्टआव हयथ' दा मोनबा डिस्ट्रिक्टआनो जाबावबाय दा बिनि गेजेरावबो गैया गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय जे जों दिनै मोनसे गोनांथार
जे बाथ्राखौ लानानै जों दिनै मोनसे क्लियार मोनसे बाथ्राखौ बुंथिनो नागिरदों नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै जे दाख्लै बावैसो जे जालांनाय बाथ्राखौ लानानै जे खान्दा बा बिग्राय बसुमतारी बिथाङा इन्डिभिजुवेलि दिनै मोनसे पलिटिकेल पार्टियाव BPF-आव बिथाङा जयेन जाहैदों आरो जयेन जाहैखांनायनि उनाव दिनै बिथाङा इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि बे आफादखौ दिनै नाम लानानै बिथाङा बाथ्रा बुंदोंमोन जे दिनै आंजों लोगोसे दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि नि दैदेनगिरि बिथांमोनखौ बिथाङा दिनै खावलायदोंमोन दा बेवहाय बे बिथांनि थाखाय मोनसे जोंनि सायाव जे बाथ्रा बुंनायखौ सोरनिफ्राय अथरिटि मोननानै बिथाङा बुंदों बिनि सायाव जों दिनै गोख्रोङै बाथ्रा बुंनो नागिरदों जोंहा जाहैबाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ मोनसे इन्डिपेन्डेन्ट मोनसे दिनै अर्गेनाइजेसन आरो बे रावनिबो बेनाराव जों दिनै गैया आरो बेवहाय उइदाउट कनसार्न दिनै सोरबाया फरामनि अथरिटिनि उइदाउट कनसार्न दिनै इन्डिभिजुवेलि जयेन जाहैनानै जोंखौ बाथ्रा बुंदेरनायनि सायाव जोङो गोख्रों रावै सोंखारिदों जाहाथे बिथाङा बे रावखौ बुंनो नाङामोन इन्डिभिजुवेलि गाव दिनै जयेन जाहैदों सिरियै गाव पलिटिकेल लेभेलाव थानानै खामानि मावनो बिथाङा हयथ' सानदोंब्ला मावहैनाया सिरियै थांनाया मोजां दा बेवहाय जोंनि इउनाइटेड फरामनि दैदेनगिरि बा अर्गेनाइजेसनखौ लेंहरनांगौ बा बुंनांगौनि जेबो खोथा गैया जाहाथे बे बिथांनि थाखाय गोरोन्थि जादों आरो बावैसो सिगां जोंहा बे दाख्लै मोनसे स्टेटमेन्ट बिथांमोनहा होदों बेवहाय फिलिप नार्जारी बिथाङा जोंनिनो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनिनो चिरां जिल्लानि नेहाथारि आरो दिनै सासे बिबानगिरि बेवहाय दंफायो जाय मा होनो रुबु होनो बिथांखौ दा बिथांमोना जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि उइदाउट कनसार्न उइदाउट दिनै साजेसन लायाजासे माखासे बिथिङाव प्रेस मिडियानि गेजेरजों बाथ्रा बुंदों दा बेवहाय बिथांमोना बिदि बुंनो नाङामोन फराम हिसाबै जोंनाव अथरिटि पार्सन दं अथरिटिनाव कनसार्न लालायनानै बाथ्राफोरखौ क्लियार बुंनोबा हामगौमोन दा बेनि सायाव जाहाथे नेक्स्ट बिथांमोना जाहाथे बे रोखोम मोनसे स्टेटमेन्टखौ होआ आं बेखौ खावलायबाय आरो जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ दिनै गोथौ आरो गुवार बाथ्राखौ सिन्था खालामनानै जों दिनै मोनसे ज' जादों आरो बेवहाय गोबां जोंहा जेंना दं जोंहा बे जेंनाया दिनै सुस्रांजानायनि लामायाव फैयाखै दा बेखौ पलिटिकेल भाबै प्रेसार होनो थाखाय जों दिनै मोनब्रै जे गावस्रानानै थानाय जे आफाद बे आफादा दिनै जों गोग्गोमै खौसेथि जानानै जों सरकारखौ दिनै प्रेसार होदों आरो बे प्रेसार होनायाव दिनै जोंनि इउनिटिनिफ्राय सोरबाया दिनै गुगालांनो नागिरदोंब्ला बेवहाय हयथ' एसे सिन्था खालामनाया मोजां जोंनि इसुखौ जोंनि जेंनाखौ जुदि बोस्रांनांगौबा जों इउनिटियै थानांगोन आरो इउनिटिनि गेजेरजोंसो जोंनि जेंनाखौ बोस्रांनायाव दिनै बे जाफुंसारगोन जों बेखौ हास्थायो ओंखायनो आं लोगोफोरखौ खावलायनो लुबैदों जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि जेसेबां सोद्रोमाफोर दं जाहाथे गोनो गोथो सिन्था खालामनाङा दिनै पलिटिकेल पार्टिया दिनै बे बोसोरबानि थाखाय खिन्थु जोंनि जेंनाया सोरबा बोसोरबाजों जोबनाय बे जिनिस नङा बेखौ बोस्रांनांगौब्ला जोङो दिनै गोग्गोमै खौसेथियै थानांगोन आरो जायफोर सिस्टेमाव थानाय मानसिफोरखौ जोङो दिनै जों ज' ज'यैनो बाथ्राखौ बुंहोनांगोन बेखौसो जों दिनै हास्थायदों ओंखायनो जोंनि जेसेबां इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि सोद्रोमाफोर दं बिथांमोना जाहाथे गोनो गोथो जानाङा दिनै जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहा जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि जेसेबां दैदेनगिरि दं दिनै सान हर जिरायाखै दिनै जेंनानि सायाव सिन्था खालामदों जेंनानि सायाव दिनै नाजादों आरो जेंनानि सायाव दिनै सोरखौबा लोगो हमनानै बाथ्रा बुंदों प्रेसार होदों खिन्थु दिनै जों मिडियानि गेजेराव बेफोर बाथ्राफोरखौ दिनै बुङाखै